न'निफ्राय फैखांनायनि उनाव आंखौ सोङाखै मा खबर होननानै। रोना जुदि सोंनायमोनब्ला रोनखौ मा होननानै फिननाय होनोमोन आं। मा दायनि थाखाय आंखौ मा साजा होनो नागिरखो नोङो हे गसाइ? मानो एथ' लाख'हायै साजा होनो नागिरखो नोङो? जे आंदि सासे सांग्रेमा। रोनाथ' दिनै नङाब्ला गाबोनब्लाबोथ' बियो आंखौ सोंखाथारगोन। मानो होनोब्ला आं मिथिदों रोना गावनि गथ'नि मोखां नायनो जोबोद हांखुर जानानै दङ। दा बि सोङोब्ला आं मा फिननाय होनो बिनो? आं सैथोखौ खोन्थायोब्ला आंदि फिसा मोननो रोङा बे खोथाखौ बियो मिन्थियोब्ला बिबा आरो आंखौ मा सानगोन आरो बियो आंखौ आरोबाव दुखु होफिननोबो हागौ। दा सैथोखौ खोन्थानानै लायाब्लाबो सानसे समाव बियो जुदि सोरनिबा खुगानिफ्राय मिथियोब्ला जोबोद दावराव दावसि जागोन। फोथायनायखौ आङो फोथायखेबस' खालामना होनाय जागोन। आरो बिथिं नंखायै बुंब्लाबो सानबेसे नंखायै थानो, गावनि फिसायखौ बेसेबां नंखाय खालामनानै लाखिनो। डक्टराथ' बुंदों बिजिनि गेजेरजोंब्लाबो आंनो बियो सासे गथ' होगोन। नाथाय बे बुंनाय बायदिबो जाहैजोबाबोथ' जानो हानाय। दा डक्टरनि खोथा लानानै रोनखौ थगायनानै दोनोब्लाबो सानसे समाव जोबोर हामा नांलाय खमलाय जागोन। दालाय आं रोननो सैथो खोथाखौनो खोन्थानो ना थगायनो? इसा उनाव नायलाय। नों आंनि उनाव दंफैयो? मालाथो आंनि उनाव दंफैयो बेलाय? आंनि रायलायनायफोरखौसो खोनाफैयाखैथ'। इसा नै नोंनि थाखाय आं गलाब बिबार लानानै फैदों। नों गलाब बिबार जोबोर मोजां मोनोना? रोन, दिनैलाय मा गोसो जानानै नों आंनि थाखाय गलाब बिबार लानानै फैखो? मा नोंहा दिनै माबाफोर मोजां खबर नामा? मोजां खबर लानानै फैदों नामा? दिनै नोंखौ जोबोर खुसि नुथारदों आं। आरे इसा, बिनिख्रुइ साबसिन खबर आरो मा जानो हागौ? नोंदे बिमा जासिगोन आरो आं बिफा। नैलाय बेसेराया एथ'ग्राब खुसि बिफा जानो मोनसिगोन होननानै। नाथाय बेथ' खबरबो खालामग्रोआखै। अब्लाबो बियो मानोथो दिनै एथ'ग्राब मिन्थिखानाय बायदि बिबार लालायनानै एथ'ग्राब खुसि जानानै फैखो? मा जाखो इसा? बिबारखौ लादो। रोन, माबा दासो सेंग्रा सिख्ला बायदि मोनफिनबावदों नामा नों? आंनो बिबार लाबोना होफैलायनो। बेफोरखौ दोनथ'दो। आच्छा, नोंथ' मा जाखो इसा? मानो आद्रा दोनखो? इसा, आं नोंनियाव खबर खालामाखै। अब्लाबो आङो बिफा जानो मोनखासिगोन बे खोथाखौ साननानै खुसिजोंनो नोंनो बिबार लाबोबाय। नंगौना? इसा, न'आवसो आं नोंनो बेबायदि बिबार होगोन होननानै डक्टरनियाव आं सोङासै मा खबर आरो मा रिपर्ट जोंहा हिनजावा होननानै। इसा बुंदो, डक्टरा मा खबर होखो नोंनो? बे खोथाया रोन, थारमाने डक्टरा आंनो गासै खोथाखौबो मोजाङै खोन्थाजोबाखै। बियो आंखौ आरो सानसे लिंहरफिनबावदों। मा? बेबायदि बोरै जानो हागौ? माथो मानसिफोरा सानसेयावनो थांब्ला सानसेयावनो खबर मोनबोयो। नोंनालाय मानिथो खननै? मा जादों? रोन, मा जादों दालाय आं बेखौ बोरै बुंनो हानांगौ जाखो? जिखुनु जाया डक्टरा आंखौ लिंहरफिनदों। थांनो नांगोन। इसा, खननै थांफिनलायनाय आं बोरैबासो मोनबाय। नोंलाय आंनो गथ' होनो हागोन ना हायाब्रा? आं एसे बोरैबासो मोनबायलै गोसोखौ। एथ'ग्राब खुसि जादोंमोन आं, नाथाय नों माथो आंनो मोजां खबरखौनो होनो हायासै। मोना रोन, बेफोरबायदि राव बुंनो मोना। नों जिंगा दासि। डक्टरा लिंहरफिनदोंना? खनसे थांब्लानो गासै खोथाखौबो मिथिबोजोबगोन। एथ'ग्राब रंजानाया माथो मोजां खबरखौनो मोनासैलै। हे, आं बोरैबा मोनोलै बेफोरबायदिब्रा। न' बिबारखौल' लादो।
नै लावगि बहा थांनो नागिरदों? लामाथिंनो थाबायबोदों आं। नोंलाय बबेयाव थांनो? आं फिसाजोनि न'आव थांनो। आच्छा लावगि, जोंहानि आइया नोंसानि न'आव थांदों नामा? गैया फैयाखै। सोरांस्रि, जोमैखौ थिगसे बुबाय नामाहाय? दाय मावबाथ' साजाखौ मोनखागोन ना। हा नोंबो जाम्बि नङा सिया नङा, मा नांनायनिथो खावनो थांफाया? नोंखौबो जुदि बोरैबा हमनानै बुनायमोनब्ला नोंलाय मा खालामगौमोन? औहाय सोरांस्रि, जोमैयानो आंखौ बुरखायथाब आंनि गोसोखौ गलि होबाय। दे जि जाबाय रैखा मोनबाय नों बे बाराव। आरो मालाबाबो बेबायदि गाज्रि खामानि मावनो दासानसै। लावगि, आइया मालाबाफोर नोंसानि न'आव थाङोब्ला आइनो थानो जायगा हो दे, आइनो जानो लोंनो हो। दाथ' न'आवनो गैया, मैया दाखालिनो ओंखारलांदों। बबेयाव दंहैयो जेबोखौनो मिथियाखै। नों बहाबा थाङोब्ला लोगो मोनबाय बायोब्ला बुं, सोरांस्रि बिहामजोआ नोंखौहाय नागिरदों, नों गैयैनिफ्राय बिसोरो सिन्थायाव दङ होननानै खोन्थानानै होदे लावगि। जागोन दे। जावैसोरोन। माथो आइ फैदों? औहाय जावैसो, खबरबो हरनाय जायासै, हरखाबनो फैनाय बायदि जाबाय। हा माथो खबर लानानै फैदों हायो? थां फिसाजोआ सिङावनो दङ, माबाफोर खामानि मावदोंदां, लोगो हमै थां। जावैसो, सानैजों नांलायलायदोंसो नामा नोंसोरलाय? माबा नोंखौ नायनानै स्रां नुथारासै आङो। माबा गोसो दरसि बायदि नुदों। ओरैनो जिरायदों आं। थां सिङाव जिरायहै थां। दे होमबालाय। मा खालामदों फिसा हिन्जाव? आइ? औ फिसा, माब्रै दङ? नोंखौ जोबोर गोसोखांदों, बिनिखायनो फैदों। आयै, आखायाव सा लानानै नोंनि खोथाखौनो सानदोंमोन आरो आबैनि खोथाखौनो गोसोखांगासिनोमोन। नों फैबाय आयै, जोबोद मोजां मोनबाय आं। फिसा, जावैसोजों नोंजों माबाफोर जादों नामा? जावैसोखौ लोगो मोनबोदोंमोन, जावैसोनि मोखांखौनो गोजोननाय स्रां नुथारासै आङो। आरो गुबुन दिनफोराव आं फैयोब्ला आंखौ नुयोब्लानो आथिङाव हमनानै आंनि बोर लायोमोन। नाथाय बियो दिनै आंनि आथिंबो हमाखै आरो आंजों मोजांबो रायलायाखै। आयै, बियो आंखौ दुखु मोनदों। मानो? मा दाय मावलायखो नोंलाय? आं नोंनो खोन्थागोन गासैखौबो आयै। बिनि सिगां खोन्थाग्रोदो, आबैया माब्रै दङ? न'खरावबो गोबां दावराव-दावसि, नोंनो उनाव खोन्थासिगोन आं। आयै, फै रुमाव बिसिनायाव जिरायनानै रायलायनो। आयै, अलंबारजों आंजों सासे गथ'नि बिमा-बिफा जानो हास्थायदों। आरो थिग बेबायदिनो जोङो डक्टरनि खाथियावबो थांबाय, डक्टरनियाव नायबाय। नाथाय डक्टरा आंखौ बिमा जानो हानाय नङा होननानै बुंबाय। मा होनखो नों? औ आयै, डक्टरा आंखौ नों माब्लाबाबो बिमा जानो हानाय नङा आरो नों माब्लाबाबो नोंनि हौवानो नोंनि फिसानि मोखां दिन्थिनो हानाय नङा होननानै बुंबाय। हे सोर, मा जानांगौ बिदिब्लालाय? दा आं अलंबारनो थाबैनो मोजां खबरखौ होनो हायैनि अलंबारा आंखौ दुखु मोननानै दङ। आयै फिसा, बोरैथो बेबायदि जानो हाथावगौ? औ आयै, आंबो दा मा खालामनो? नंगौना नङा खोथायाबो? आरो खनसे थांनानै मोजां नायजाहैफिनबावनांगोन। आयै, आंनि फिसानि खाफालावसो बेफोरबायदि जानो मोननांगौना? फिसा, नों बिमा जानो हायाबाथ' नोंखौ गासैबो सांग्रेमा होननानैसो बुंगोन। आरो नोंनि फिसाया नों गथ' होनो हायाबाखि नोंखौ आलो गोजोन दोनगोन? आयै, मा खालामनाया मोजां जागोन? आं बे खोथाखौ दाबो रोखायैनो ओरैनो बुंनो हायाखै जे आं बिमा जानो हाया। बेखौ बुङोब्ला बिनि गोसोआ जोबोर बायगोन। माबा मोनसे राहा लामा खालामनांगोन आयै जोङो। मा राहा लामा खालामनो फिसा? बिनि अनगालाय मा दङ? खोनासंलाय आयै, जाय डक्टरनो आं दिन्थिदों, नाथाय बे डक्टरा जोबोर मोजां आरो बियो आंखौ माखासे खामानियाव मदद खालामनोबो ओंखारदों। मा मदद होनो नागिरदों नोंनोलाय डक्टरा? बे फिसा मोनैखौलाय डक्टरा मा मदद होनो हानो? आयै, दानि जुगाव जोंनि थैनि फिसा नङाब्लाबो डक्टरफोरनियावहाय थांनानै डक्टरफोरा बिजिनि गेजेरजोंबो मानसि बानायनो हासै। मिथिगौ, नाथाय मालायनि थैनि फिसा? आयै, गावनि आंगो मोनाब्लाथ' गावनि जिउखौ आरो गावनि न'खरखौ आरो हौवा हिन्जावनि सोमोन्दोखौ फोथांना लानोब्लाथ' मालायनिबो लानो गोनां जासिगोन। उनाव जावैसोआ मिथियोब्ला? आयै, नोंनि जावैसोनो मोनथिहोनो हानाय नङा बे खोथाखौ।
बियो माब्लाबाबो दाखोनाथों। बे खामानिखौ सिरि सिरि मावनो नांगोन। जुदि मावोब्ला आयै, बे खामानियाव नों जुदि मदद होयोब्ला डक्टरजों मोजां रायलायनानै बिजिनि गेजेरजों आं थाबैनो गथ' लानानै रोनखौ खुसि होनो हास्थायो। मा समस्या जोंनि नखराव? आयौ इसा, नै नोंनि मादैजों नोंनि आबैजों नांलायलायनानै नोंनि आबैया गावनो न'निफ्राय ओंखारलांबाय। दा नोंनि आबैया बबेयाव दङ बेखौबो मिथिया। न'आव फैयाखै सानैसोआनो जाबाय। मा? आबै गैया न'आव? बहा थांखो? नोंसोर मानो खबर खालामाखै?